नै लोगोफोर जोंहा आबैया मैगं सायलायनो हाबावोसो नै जोंहानि आबै गोसो खुसिजों बुथारनांगौथारलै मिथिया गोसो खुसिजों बुथारनो आबाजै गोसो खुसिजों दाउखौ बुथारनांगौथार हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव बयखौबो बरायफिनबाय लोगोफोर दिनै जोंहा दाउ बुथारनो नागिरदों जों आइ लाहानावसो दं नालाय हरिसिंगायाव ओमफ्राय दायोहाय दाउ बुथारनो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम आं भिडिअखौ जागायलांसै लोगोफोर आया दाउ हमदो मा सायदो आबै फाथो नै जोंहा आबैया फाथो आबैया फाथो मैगं सायगासिनो नै मेगना जाथारला नै लोगोफोर जोंहा आबैया मैगं सायलायनो हाबावोसो नै जोंहानि आबै गोसो खुसिजों बुथारनांगौथारलै मिथिया गोसो खुसिजों बुथारनो आबाजै गोसो खुसिजों दाउखौ बुथारनांगौथार बेखौनोथ' खालामदो नै आबैदो मैगं सायफानोसै आंबो बाबु खायनो मोनदिया hathai gojubby nङा इखे नुवा अरनो हाला ना हाया बेदर नाफोरखौबोथ' हाला ओरैनो ताकलाय सावसोबो नामा आबैया ना बुरैफोरखौ हायो आरो ना दाउदैफोरखौ जानो हायो ग्लब ग्लब मन'यो ओरैनो बिसोरा जा आबैया हाथाया गैला नालाय बेदरफोरखौ जानो हाला ओरैनो सावसोबलाबायो जानो लुबैबाबो हालाना गुरै बुस्थुफोरखौ हायो आरो एसे एसे अरना जानाय बेसा खद मोना अरना जानाय बायदि गोथाव जाला जाया जाया बुरैबा जोंबो बिदिनो जागोन ना देनां खस्थ'नो बुरैबाय थाबा मोदोम सायो जोबोद आथिं सायो खान्थि गैया बुरै गैया आइथि थां आइथि गिदिंलां आइगेला आइथि सुनसुन नागिर बेयावसो दं खोमालै नाहरना इदिबा बयखौ जाहरखौ नुगोन खिरखिथिं ट्रेन नुबाय थायो इसानाव ट्रेन नुबाय थायोलै आबैलानाव थालांदे साया गुसु जागोन थालांनायाव साहा लोंग्रोनोसै आं उतर जा भाई गाड़ी से उतर जाना चला मेरे पास पॉपकॉर्न है यार उतर जा माखौ जागोन फेन्दा आथिंखौ जाया आथिंखौ जाया Bapak, enggak saya mau tuh. Asyik.
Mwigong mani kere ande. Kere nga boleh moजां dayang bantu samram dere nagiरदों बानायनोसै जारि बिलाइजों रोसि बानायगोन थुल बानायगोन आरो लोगो आङो जारिजों दाउजों रोसि बानायनोसै अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ थुङा गोजा जोंखागोन दे सुखांनांगोन सारायखौ जानखा सारायखौ थिग खालामना लायनोसै जाबाय दे आरो बियो जारि बिलाइ दाउजों जारिजों सामब्राम होबाय नांबाय संख्रि नांबाय आलु खागोन ना आलुआबो गोबां आरो जारि बिलाइआबो गोबां होखादों buat di situ sana. Udah berapa? Di baru lagi. Enggak sih, mam dan sih deh. Kan dan sih legal. deh Bawa. Dua sendok. Man menai. Zero number. Right. Hathai aja. Iya, bordir. Kalau salah dari mudah besar gede. Bangun sisi kanan teman-teman. Pas banyak anak nomor sini laki-laki